खाजानि दाकुक सं ताबक जों अमरपुर डिभिजननि बाय खबजा सिनि कुरमा पन्चायतनि कासिमा पारा 6 नम्बर वार्ड सिनि ताकुक मेलाइखे सुकजाया क्लाइ दंगो ताकुक जों बनि नगर नायलायनाय आवनि बागै निरब नाय दंदि लगे लगे बमहाय अबस्थाके बरक सरलाय दं जों बरकनि नक सिंरक नायनाय मेलाइनो अ पारा गोसाम 100-150 बर्षर रमै अ पारा गोसाम दंमानि फियाबा हाफाङाव दंनाय सिनि मन्त्रि सिपेम आमल सिमिनो ब नक मानियाखे आसोखे गरिब खेङै मा दंगो अमन बागै दाबक सिनि दिप्रामथा अमरपुरनि बन किसिसा सुबालायनि बागै जों फायलायजा नाय दंदि जों दाबो नग नगफां रागिया क्लाइ बिदैबाय फायनाय जों सेते सेते चिकनि थांका फायदि फायदि कोमोर नायखा सुसुनि निबो मुंले तुमा चिकनि थांका नोंबो सोर फायदि फायदि कोमोर नायखा ओरा जसिनि हा ओरा जसिनि हा उइनि दफानि बरर फातार हानि उइनि बरर सेते सेते चिकनि थांका ताबक जों खाना मानेखे निनि बुसुक देगलाय बुसाजुक देगलाय बस हाज सामुं खायनाय अमर सगियावै सामुं खलाय मा दंनाय ब बियां थांखा बय किसा मालायनाय इनखे निनि माइरक बुनुं बासाव इसा माया रकौ इनो सामा दंजाबो ना इनखे सिगां रागिया क्लाया खप्रले बमहाय सामुरक क्लाय सालायजा ताखु बुखुरो थांचां सिदि ताखु बुखुरो थांचां